lamlep Abzu lamlep Borosat derasat Borosat derasat Jai Boro Harini Jai Boro Harini Jai Boro Harini Jai Boro Harini Jai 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 बे हाया जोंनि जोनोम हा Bodolen Be haya जोंनि हादोरसा Bodolen Be haya जोंनि जोनोम हा Bodolen Be haya जोंनि हादोरसा Bodolen बेनि दै जोंनि थै Jiri kılı gözüm sürem Bodolen Jiri kılı gözüm sürem Bodolen Beni zip junar Dauma dausa बयबो जोंनि न'खरसा मोसायो मुसुरो दामो खाम सिफुं सेरजा रोजाबो बयबो जों बड'सा खौसे जोंनो खौसे जोंनो खौसे नांगौ जोंनो खौसे खौसे जा देरहासार जा खौसे गैयाबोला गेजेनखा हारिनि बेरेखा दाजा हारिनि आब्रुथियाव दाफोनांमायला गोग्गो गेरेमसा बर' हारि दा सोदोमस्रि गोनां बर' हारि जा खौसे जोंनो खौसे जोंनो खौसे नै बिर जोहोलाव दैमालु नों उजिफैफिननो बर'नि फोलेराव नोंनि गोहो बोलोजों गोजोन बड'लेण्ड रायजो दानि फै आं दैमालु उजिफिनबाय बर' फोलेराव बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनो फैबाय आं गागि दाफंसय नै आंनि उन दा खालामसेनहाय फुराय खेबस आंनि सायाव बड'फा नों उजिफैफिननो नोंनि बर' हारिखौ गोदानै जांख्रिखां होफैफिनदो जौगाखांनाय आरो जौगाखांनानै गेदेमा बर' माहारि खालामनो थाखाय जांख्रिखांनो नोंथांमोना बयबो जौगाखांदों जांख्रिखां बोराय बेन्थ जांख्रिखां सेंग्रा सिख्ला जांख्रिखां जय बर' हारि उदां बड'लेण्ड रायजो दानायनि आगानजों आगान बड'फानि हिंसा गैयै खान्थि लामाजों
सोमावसारनायनि दावहायाव गोबां मुंख्लं जालांबाय बर' फरायसा आय' बर' फरायसा बे सोमावसारनायनि दावहायाव जिनाहारि जानांबाय बर' आइजोफ्रा गोबां दुखुनि दावदा लानांबाय बिमा बिफाफ्रा सुजित आफा फिसा हौवा गाबज्रिफैदो आफा आइ होनना आंखौ खेबसे नेना दं आं नोंनि बाहाग ओंखाम थुरसिखौ लाना माब्ला जाफैगोन आफा ओंखामासो सुखमा लांबाय नै जोनोमगिरि अनसुलि बिमा खोनादों आं नोंनि गाबज्रिनायखौ नुहुरगासिनो दं दाबो नोंनि आखाइनि ओंखाम थुरसिखौ दुखु दाजा आयै गोबाव सम गैला बड'लेण्ड मोनब्लानो जाहैसिगोन आं नोंनि आखाइनि गोथाव ओंखामखौ आयै आइ हेलेना आइ गायदे नोंसोर गाम्बारि बिरगोस्रि महरै जोनोम लाफैफिनदो जोंनि न'खराव नोंसोरनि जिउनि बेसेनाव बड'लेण्डखौ मोननो हास्थायगासिनो दं हनै बर'फ्रा आं गाम्बारि सिख्ला आं बिरगोस्रि सिख्ला थांगौ जों गराय दाब्रायनानै बर'नि सुथुरजों दावहा नांनो हुसियार फैगौ हनै फैगौ हनै खुगाजों लागाम बुथिं आथिंजों गराय जोथिं आखाइ थुंग्रि सिथिं जोहोलावजो गाम्बारिया बड'लेण्ड दावहायाव बासोमफैगौ जोहोलावजो बिरगोस्रिया हुसियार बर'नि सुथुरफोर हुसियार रामसुनियाफोर हुसियार हेंथागिरिफोर हुसियार होथाय खेबस'फोर हुसियार दावहा नांगोन जों फेजेनथारगोन जिउ गारगोन जों देरहाथारगोन रायजो मोनाबोला जों जिराया बड'लेण्ड मोनाबोला जों गोजोना जों जिराया